बिटिसिनि आथिखालनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे जि माने मिडिया इन्टारेक्शनाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बा नेहाथारि बिथांखौ सिनाया होननानै बिथाङा बुंनाय रिएक्शन होननाय आं नुदों। थारैनो बे एसे जोबोद दुखुनांथाव। खारन बर' थुनलाइ आफादाव बिथाङा दाख्लैबावैसो अपेन सेसननि बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लादों, जेराव आंबो बिथांखौ लोगो मोनदों। आरो बेयाव बेखेवगिरि आलासि महरै बिथांखौ मेलाव बिबुंथि लाखिनो होनाय, सिनायथि होनायनिफ्राय गासै खामानिखौ गाहाय नेहाथारियानो मावदों। दा हाग्रामा महिलारि बिथांनि जि बर' थुनलाइ आफादनि बेखेवगिरिनि जि आलासि महरै बिथांनि बिबुंथि, बे बिबुंथियाव बिथाङा मोनसे खोथाखौ प्राय रिपिटेडलि 5 टाइम्स बुंदों। आरो रायजो राजाफ्रा प्राय 10,000सो दङमोन, दैदेनगिरिफोर दङमोन, आलासिफोर दङमोन, जे राजखान्थिया आलदा आलदा जानो हायो, जे जोङो आलादा आलादा आदर्शजों गुबुन गुबुन हान्जायाव थानो हायो, आरो दल संगठन आफाद माहारियारि फरायसा आफादफ्राबो गुबुन गुबुन थानो हायो। किन्तु जोङो हारिनि थाखाय बा थुनलाइ आफादनि प्लेटफर्माव जों बयबो ज'है खौसेयै जोङो फैनानै जोङो रायज्लायनो हायो, हाबा मावलांनो हायो। आरो इयुनाव खौसेयै हाबा मावलांगोनखौ बा खौसे जागोनखौ गावबो मिजिंथियो होननानै बिथाङा फोरमायनानै गालांदों। बारे बारे बुंदों जे पलिटिकेल पार्टिया आलदा आलदा जानो हायो, आलदा आलदाबाबो जोङो बेयाव ज' फैनो हायो, ज' फैनांगौ। माहारियारि आफादफ्रा गुबुन गुबुन जानो हायो, अब्लाबो जों ज' जानांगौ। दा बिथाङा बे खोथाखौ मानो बुंखो, बबे मेटारखौ लानानै बुंखो आङो मिथिया। किन्तु जातीय संगठना जातिनि सार्थआव जेब्लाबो बाथ्रा बुंगोन, हारिनि अस्तित्वनि बाथ्राखौ जों बुंगोन, हारिनि मोन्थायनि बाथ्राखौ बुंगोन, रैखाथिनि बाथ्राखौ बुंगोन। दा बेयाव थुनलाइ आफादा थुनलाइनि राव थुनलाइनि खामानि मावनाय, बिजोंनि खामानि मावनाय, आरो बिनि बादैबो बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव एक्सटेन्सिभलि माने बड'लेण्ड सोमावसारनायानो जा, स्क्रिप्ट मुभमेन्टआनो जा, उननि समाव जातिनि अस्तित्वनि क्राइसिसनि समाव थुनलाइ आफादनि जिखिनि आवथायाव बिथांमोननि एजेन्डानि माने बाहेरायावबो हारिनि सार्थनि थाखाय बिथांमोना हा हुनि रैखाथि जा, एसटिनि मेटारानो जा, बड'लेण्ड जि बर' एकर्ड माने बिनि इमप्लिमेन्टेसननि खोथायानो जा, बर' मिडियामनि टिचार थिसननांगौ, बा नोङो प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ, जोंनि रावनि 8 सिडुलनिफ्राय लानानै अफिसियेल लेंगुवेजनिफ्राय लानानै जिखिनि खोथायानो जा, गासै बिथिंखौ लानानै बिथांमोना हाबा मावबोदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' थुनलाइ आफादखौ जोङो मदद होबोदों। दा आङो नुदों जे हाग्रामा महिलारिया बेबायदि बुंनाया बे गिबि नङा, सिगाङावबो आंखौ बुंदों आरो सोरखौबाबो बुंदों। बे बिथांनि मोनसे सभाब होनना बुंनांगोन। आरो बेखायनो आं खावलायो जे बेफोर खोथाखौ सासे मुरब्बि जानानै बेबायदि बुंनाया मोजां नङा। आरो बिदि बुङोब्ला माहारियारि आफादनि आरो माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरनि सायाव मोनसे आघात मोनो। आङो खावलायो जे बिथाङा मायबा इस्युखौ बर' थुनलाइ आफादा दिखांदों बा बर' थुनलाइ आफादनिफ्राय बुंनाय जादों, बे इस्युनि सायाव सरकारा मा सान्दों, मा खालामदों, मा सिन्था खालामदों, बेखौ लानानै बिथाङा रायज्लायनो लिंहरनो हायो, सावरायनो हायो, डिसकास खालामनो हायो। डिसकास खालायोबा बिनि माबा मोनसे समाधान ओंखारगोन। दा बेखायनो आं खावलायो बेफोरखौ जोङो जुदि आसि थुलायलायबाय थायोब्ला, गाबोन उमुगा सोर, बियो सोर, बेयो मा आफाद होननानै सोंलायलायबाय थायोबा माहारि आफादफोरनि जि मान मर्यादा बे मोनसे आघात मोनो। आं बे बिथिङाव खावलायगोन फैबाय थानाय समाव जोङो सामाजिक दिगावनो जा, राजखान्थि दिगावनो जा, खौसेयै हाबा मावलांनायनि जि खोथा आरो जोंनि जिफोर चेलेन्जेसफोर दङ, जिफोर जोंनि खैफोदफोर दङ, बेखौ नोजोर बोनानै हारिया खहा जायैबादि इन्टारनेल माखासे एजेन्डा लानानै सरकारा खामानि मावनांगौ। आरो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि डिफारेन्सेसफोरखौ गैया खालामनानै बोरैबा जोङो खौसेयै
थांनाय समाव जेखौ एबसुआ नाजाबोदोंमोन थुनलाइ आफादा नाजाबोदोंमोन गुबुन गुबुन आफादा नाजाबोदोंमोन फैबाय थानाय समाव जों आरोबाव खौसे हाबा मावलांनो हायो नामा थांनाय समाव प्रमद बर'आ बिटिआरनि बिटिसिनि चिफ महरै दायित्व लानानै खामानि मावदोंमोन दा बिटिसिनि चिफ महरै हाग्रामा महिलारिया दायित्व लानानै खामानि मावदों आरो मुरब्बीनि गार्जेननि रेसपन्सिबिलिटिया जाहैबाय जे हारिनि इसिङारि बिथिंखौ मजबुत लाखिनानै राजखान्थि फोथाराव बिथाङा जौगानायनि खामानि गुबुन गुबुन हारि माहारिनि इस्युसफोरखौ माबायदि एड्रेस रिजल्भ खालायो बे बिथांमोननि खोथा जोंनि हास्थायनाया बे आरो बेफोरबायदि खोथाफोरखौ जाहाथे उनाव रिपिट खालाया बेखायनो जोंनिफ्राय जों स्ट्रंलि खावलायबाय गोजोन्थों थांनाय 10 तारिखनि मोनायाव बर' थुनलाइ आफादनि जि डेलिगेट लास्ट सिटिंमोन दंमोन आरो बेयाव गोदान आफाद दानाय गोजाम आफादसिम फैनाय बे हाबाफारिया गणतान्त्रिक भाबै सान्तिपुर्ण भाबै सोलिबाय थादोंमोन आरो बे सोलिबाय थानाय समावनो एसे दुमदाखाल दाबि धमखि आरो बेयाव आनरुलि परिबेस सृष्टि खालामनायनि मोनसे थासारि बेयाव जोङो नुबाय जों जिहेतु गावनो स्वयं दंमोन आरो जायनि थाखाय गोदान आफाद दानाय जे हाबाफारि बे इनकमप्लिट जाबाय कमप्लिट जायासै दा बेखाय बे जि थासारिया जानाङामोन आरो बे जाहाथे उनाव जाफिना बेयाव बर' थुनलाइ आफादानो जा एबसुआनो जा गुबुन गुबुन आफादानो जा इन्डिपेन्डेन्टलि माहारियारि आफाद हिसाबै खामानि मावनायनि सुबिदा खामानि मावनायनि जिखिनि स्वाधीनता खामानि मावनायनि जिखिनि गावनि ओन जिखिनि इन्डिपेन्डेन्सि बियो थानांगौ आरो बेखौ बयबो मर्यादा होनांगौ बयबो मान होनांगौ आं बेखौसो खावलायो दा बेखायनो थुनलाइ आफादा जेला थांखि लानानै गोदानै बे गोदान आफाद दानायनि मेलखौ लिंफिनगोन जों बयबो मदद होलायनानै मोजाङै जोङो कमिटिखौ दानानै हारिनि खामानि मावलांनो थाखाय थुनलाइ आफादनो जोङो बयबो अनसायनाय आरो मददखौ जों होनांगोन गोजोन्थों हाग्रामा महिलारि आरो नोंथांखौ एसेयावनो जिरायना सावरायनो मा सावरायदों दा बेयावबो नोंथांनाव सोंदों नामा गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया सोर होननानै गुबुन गुबुन जुथुमाव गुबुन गुबुन आलासि लिंहरनाय जायो आरो बेयाव मालाबा जोङो लोगो मोनलायो गोबां माखासे खोथाफोरखौ सावरायो जिहेतु आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि आरो बिबानाव दङ आंनि सानफ्रोमबोनि प्रायरिटिया बेनो जे हारि हिसाबै जिखिनि जेंना जेंसि दङ हारिनि अधिकारनि जिखिनि बाथ्रा दङ हारिया मा मा अबस्थायाव दङ बे खोथाफोरखौनो सरकारनि दैदेनगिरियानो जा माहारि आफादनि दैदेनगिरियानो जा बिथांमोनजों जेब्लायबो जोङो शेयार खालामनाय सावरायनाय थासारिफ्रा जायो दा बेयाव गिबि मन्थ्रि फैयोब्लाबो एकर्डनि मेटार इस्युनि मेटारा मा जाखो बेखौनो आं सोंगौमोन दा हाग्रामा महिलारिखौ बे जुथुम्मायाव थुनलाइ आफादनि जुथुम्मायाव दान्दिसे समनि थाखाय लोगो मोनदों आरो आङो मोननै मोनथाम खोथा बिथांजों शेयार खालामदों जे थांनाय समफ्राव जोङो खौसेनि मोन्थोरजों हाबा मावनायनि थाखाय जोङो खावलायबोदोंमोन नाथाय सम आरो थासारियाव बे जास्लाबाखिसै बेखौ जुदि जोङो लांनांगौब्ला बेखौ जों माबायदि लांनो हायो आरो बिनि दायित्वआ मोनसेथिंल' जाबा जानाय नङा बिथांनियाव बिबान दङ जायफोरा दिनै अप'जिसनाव दङ बिथांमोननियाव बिबान दङ राजखान्थिक भाबै जोङो मोनसे आगानजों बोरैबा आगान सुरलांफिननो हायो नामा फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थि दङ बिसायख'थिया फैयोब्ला जोंनि गेजेराव नांलाय खमलाय जायो गावबा गावनि खोथा जुक्तिफोरखौ होलायनायनि उनाव बयबो बे माने मा होनना बुङो बेखौ डिबेट आरो क्रिटिसिजमा जायो दा बेखायनो बेफोर डिबेट डिसकासन क्रिटिसिजम डिसकर्सफ्रा थागोन पलिटिक्सआव बेफोरो थाखायो खिन्थु हारिया जुदि जौगानांगौब्ला 35 लाख बिटिआरनि रायजो राजाफोरनि खोथाखौ साननांगौब्ला आरो बिटिसिआव थानाय बिटिआरआव थानाय 13-14 लाख बर'फोरजों लोगोसे गासै आसामनि 25 लाखनि बर'फोरनि सार्थनि खोथाखौ साननांगौब्ला बिटिसिआनो नेतृत्वखौ लानांगोन बिटिआरआव जाय दायित्व लादों बिनि नेतृत्वखौ लानांगोन दा बेखायनो बिथांखौ खावलायनाय जादों जे गोख्रैनो सावरायफिननायनि थाखाय मोनसे एरेन्जमेन्ट खालामनांगौ आरो सावरायनायनि गेजेरजों जोंनि डिफारेन्सेसखौ गैया खालामनानै बायदिसिना जिखिनि जोंनि जातियनि मुल एजेन्डा इस्युसफोर दङ बेखौ जों बोरै रिजल्भ खालामनो हायो बे खोथाखौ आं बिथांजों शेयार खालामदों
आरो बिथाङा सावरायगोन होननानै खोथा होदों आरो बे बेलायाव सावरायनायनि माने थांखि एजेन्डाफ्रा मा जागोन जों उनाव सावरायगोन गोबां खोथा बाथ्रा थायो आरो बे खोथा बाथ्राफोरखौ जोङो पाब्लिकलि बुङाबासिनो जोङो इन्टारनेल जेला लोगो मोनगोन सावरायगोन आरो बे सावरायनायनि गेजेरजों जोङो इयुननि जिखिनि हाबाफारिफोरखौ थिग खालामनानै लानांगोन बेखिनि खोथायानो